खुलुमबाय लोगोफोर सासे शर्मिला प्रवीण जगताप होननाय 38 बैसोनि सासे आइजो आरो बियो गावनि बेलकनियाव नोंथांमोननो खोन्थिनाय बायदि दा स्क्रिनाव नुबाय थानाय बायदि मोनसे जग्रा जायगा बानायनो थाखाय बियो मिस्ट्रि नागिरना थाङो आरो सानै मिस्ट्रिजों बियो रायज्लायहैयो जे इटानि बाउन्डारिखौ खाखानाय जाबाय मात्र स्लेबखौल' गोजौ होनानै एसे प्लास्टार खालामनांगौ आरो बिदि बुंनायाव मिस्ट्रिफोरा बे हिन्जावजों उन थांफायो थांफानानै गावसानि जि बेलकनि बे बेलकनियाव इटानि जिथु बाउन्डारि होनाय नोंथांमोना नुदों बे सिङाव मिस्ट्रिफोरा जेब्लानो बै स्लेबखौ बोखांनो नागिरो अब्लानो माबा एसे मावनाय नुयो बिसोरो आरो मावनाय नुना जेब्ला नुयो जे बेयाव सासे मानसि दङ सिङाव लोगो लोगो बिसोरो बैनिफ्राय खारबोयो खारबोनानै पुलिसनो फन हरो पुलिसनो फन हरनाय दसे उनावनो पुलिसफोराबो मोनफैयो मोनफैनानै नायहैबा बेयाव बै हिन्जावनिनो हौवा जायनि मुङा जाबाय प्रवीण प्रकाश जगताप 41 बैसोनि आरो बे हौवाया हराव हिन्जावजों नांलायलायनानै हराव ओंखाम जानायाव बे हिन्जावा बे हौवानो ओंखामाव मुलि होफायो मुलि होफानायाव ओंखामखौ जाखांना बे हौवाया सेन्सलेस जाना थायो सेन्सलेस जाना थानायाव बे हौवाखौ फिसालाया गेलेनाय क्रिकेट बेटजों बुनानै खर'माथायाव बिनि उनाव बियो बै हौवाखौ जेरै थेरै बुद्रुनानै लांना बै जिथु स्लेब बानायना दोनदो जग्रा बानायनो थाखाय बाउन्डारि बानायना दोनदो बै सिङाव जेरै थेरै बोखांनानै बेयाव दोनो बियो दोननानै सायाव जि गुफुर होनानै एसे हाद्रि बालाफोर होनानै दोनो आरो बियो गोसो सिङाव सानो जे हौवाया आरो गैलिया थैबाय नाथाय जेब्ला मिस्ट्रिफोरा फैयो फैनानै नुफैयो दि बे आखाइया मावो अब्लानो मिस्ट्रिफोरा पुलिसनो फन हरनानै बे गासै बाथ्राफोरखौ बोखाङो आरो बे गासै जाथाया महाराष्ट्रनि बारामती होननाय थाइसे जायगानि गतिके नोंथांमोना साबधान जानाया मोजां आजिखालि हिन्जावफोरा खोब हौवाफोरखौ बुथार बुथार मब्लाबा ड्रामाव सोना दोनो मब्लाबा हाजोसानिफ्राय नाख्लायना हरो मब्लाबा प्लास्टार खालामना दोनो दानफ्लेजोबनानै खोब साबधान आरो बे हौवाया दिनै भाग्यआ मोजां बिहा एसेनि थाखायसो खारग'दो बियो मानोना जुदि बे हिन्जावा बै स्लेबखौ दिखांनो हानायमोनबा गोजौआव बेयो सेस्था खालामदोंमोन बुहुद हरावनो बै स्लेबखौ दिखांनानै प्लास्टार खालामना लिरथेजोबनो नाथाय जेब्ला सोरबा थैनायनि जिथु लिरनाया इसोरासो लिरना हरोनो गतिके बिनो थैनायनि टाइमखौनो लिरना हराखै गतिके बियो माबोरै थैनो बेफोरबायदि जाहैबाय दिनै बासायनानै बिसोरा गाबनायानो गाबनाय जे दिनै माबोरैदि बियो बासायनानै फैखो आरो लोगोसे नोंथांमोननो मोनसे जाथाय आं लाबोबावदो जाय जाथायखौ नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन सासे इलेक्ट्रिसिटि बर्डआव खामानि मावग्रा हिन्जाव मानसि आरो बियो हौवानि सिगाङाव बुङो जे आंहा दिनै साइडआव एसे खामानि दङ आं साइडआव थांनांगोन नाथाय बे हौवाया एसे सन्देह जाबाय दोङो गोबाव समनिफ्रायनो एसे बे हिन्जावनि सायाव सन्देह जाबाय दोङो आरो बै सन्देहआव बियो थानो हायैनि हिन्जावा जेब्लानो ओंखारलाङो बिनि एसे उनाव उन बियो पिसा खालामो बेखौ CID रखम थांफाबाय थायो थांफा उनाव नुयो जे हटेलाव बै गावा हिन्जावा जि अफिसाव खामानि मावो बै अफिसनिनो सासे इन्जिनियारजों हटेलाव हाबदो आरो बै हटेलाव हाबनाय नुनानै बियो सिगां पुलिसफोरखौ लिंना लाबोनानै उनाव बै हटेलाव स्टाफनाव सोङो जे अबे रुमाव दोङो डाइरेक्ट सिद्दा बै रुमाव थाङो आरो रुमाव थांनानै जेब्ला नुहैयो जे सानैबो मा रखम अबस्थायाव दोङो गतिके खोब साबधान दिनैनि जाथाय मोननैया
हयथ' नोंथांमोनखौ बारा इन्टारेस्ट होआखै खिन्थु मोननैबो जाथाया भिडिअ'आ खोब भाइरेल जाबाय दङ इन्सटाग्रामाव नोंथांमोना नुगोन बे मोनसे दा उनाव खोन्थानाय जाथाया जाबाय लखनौनि आरो बेफोरबायदि जाथाय प्राय आजिखालि जानो हमदों जे हिन्जावफोरा हौवाफोरखौ बारा सैयाबानो बुथारनो थाखाय एसेबो गिया आरो नोंथांमोननो आं मोनसे बाथ्रा खोन्थाबावनि थांनाय 2025आव गुगोलाव हायेस्ट जोंनि इण्डियायाव सार्च खालामदों माने गुगोलाव जे हौवाखौ कुनु फरमान गैयाबादिनो माने कुनु सबुत गैयालासेनो माबोरै बुथारनो हायो हिन्जावफोरा बेफोरबायदि सार्च खालामदों नाय नोंथांमोनहा खोब साबधान न'आव दोङोबाथाय हिन्जाव दोङोबाथायथ' आरो बांसिन साबधान जायखिजाया भिडिअ'खौ माबोरै मोनगोन नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफर्मेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।